खुलुमबाय, आंनि मुङा फुंबिलि बसुमतारी। साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय आरो साफ्रोमखौबो आंनि फुंबिलि रादाब इउटिउब चेनेलाव बरायनाय बावहरबाय। दिनै 4 मार्च 2021 मायथाइ। महाराष्ट्रनि जलगांव सहरनिफ्राय मोनसे मुगैथाव लाजिनांथाव जाथाय सोराङाव फैदों। महाराष्ट्रनि माखासे दुथां पुलिसफ्रा जलगांवनि फरायसाफोरनि हस्टेलाव नायबिजिरनायनि मुङै हाबफैना फरायसाफोरखौ गानग्रा जि गैयालासे गावसिनि सिगाङाव मोसानो नारसोमनायनि जाथाय। बेनि सायाव सासे फरायसाया अजद दैखांदों। बे जाथायनि भिडिअ'बो सोराङाव फैदों। महाराष्ट्रनि मिनिस्टार अनिल देशमुखआ बुंदों दि रायजो सरकारखौ जाथायनि सायाव बिजिरसंनो गोजौ थाखोनि 3 सोद्रोमानि कमिटि दादों। इन्डियान केप्टेन विराट क'हलीआ एसियानि गिबिसिन इनस्टाग्रामाव 100 मिलियन फलोवार्स गोनां गिबिसिन सुबुं रेकर्ड आरजिनो हादों। बर'नि फावखुंग्रि मिथि नार्जारीआ खम समनि गेजेरावनो बयजोंबो अनसायजानाय मोजां मोनजानाय फावखुंग्रि जानो हादों। बिथाङा गावनि इउटिउब चेनेलाव 81K नि बारा साबस्क्राइबार आरजिनो हादों। बिथाङा आर्ट-बी प्रडाक्शनजों दिहुनजानाय दिनै एसे फुंबिलि नों आंनि बायदि बायदि एलबामाव फाव दिन्थिना बयजोंबो अनसायजादों। बिथांखौ गिबि खेबनि थाखाय गेमस्रि दैमारिनि GD प्रडाक्शनआव सिद्धार्थ मोनजों थाबैनो गोदान एलबामाव नुनो मोनगोन। फास्टेगजों टल प्लाजायाव पेमेन्ट खालामनायनि अनगा गोबां सुबिदा फास्टेगजों मोननो हागोन। हाइवेआव गारि सालायनोब्ला फास्टेगआ गोनांथार जाना फैबाय। मिरु सरकारा फास्टेगखौ गाहामसिन खालामनो थाखाय दानिया फास्टेगजों पेट्रल, डिजेल, CNG आरो पार्किं खालामनाय पेमेन्टखौबो फास्टेगनि गेजेरजों खालामनो हानाय सुबिदा खालामना होबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थुलुंगा होनो हागोन। गोजोन्थों।